माबेयाव एस जकिंखौ रायनाय नुखो नोंसोरलाय मबेयाव जावनाय नुखो एस जकिंखौ नोंसोर बुरबक जाखो ना मा जाखो नोंसोरलाय ना मोसौ जाखो नोंसोरलाय मबेयाव एस जकिंखौ रायनाय नुखो नोंसोर भिडिअआव हो रायनाय बेखौ जावनाय होनो नामा बेखौ रायनाय जावनाय होनो नामा बेखौ डाउन खालामनाय होनो नामा आं बुंदों बे पलिसि इस्युनि सायाव भिडिअ बानायनानै लाबो बेखौ फाहामनो हानाय भिडिअ लाबो होननानैसो बुंदों आङो खर'आ गाज्रि जाबाय नामा नोंसिना हो मा बेलाय मा 10K मा 11K बेलाय थाव सोबानानै थावख्रि गिदिंहोगोन होमबासो गियान हाबगोन नोंसोरो मिथिबाय मा 11K हा सेन्देल 5 नाम्बार सेन्देल सोबानानै थावख्रि गिदिंहोगोन मिथिबाय ना सिनायाखै मानसि नोंसोरो सिनायाखै लेथ्रा मा सि बेलाय बे सिनिफ्रायनो ओंखारनायसो नोंसोरबो सिनिफ्रायनो ओंखारनायसो बे नोमानाव सि गैयामोनबानो बेनिफ्रायनो ओंखारनाय नङामोन नोंसोरो मिथिबाय माबेयाव सि बाहायनो फैयो नोंसोरलाय जिखुनु भिडिअ जिखुनु मानसिनि भिडिअ नोंसोर रायबाथाय बे सिया ओंखारखायो बे सिया ओमफ्राय नोंसोर बिराद मोजां मोनो नामा बेबायदि गाज्रि भाषायाव कमेन्ट होनायखौ बिराद मोजां मोनो नामा किसुमान मानसिफ्रा बिराद गोजोननाय मोनो मिनिनाय होयो हा माने बेबायदि होबाथाय बिराद गोजोननाय मोनो मानसिनि सायाव बेबायदि माने बेनि माबायदि मानसि बेखौ सानालासिनो डाइरेक्टलि कमेन्टखौ हरगोन बेबायदि मा बेसेबां गियानिनि फिसा नोंसोरलाय बेसेबां गियानिनि फिसा नोंसोरो बेबायदि कमेन्ट होग्रा नोंसोरो गियानिनि फिसाया मालाबा बिदि जाया मिथिबाय गियान गोनां गथ'आ मालाबा नोंसोरबायदि बेबायदि भाषा बाहायग्राया ना मालाबा मोजां मानसि नङा बेबायदि मानसिया बेबायदि मानसिया बेफोरबायदि भाषाफोरखौ बाहायो मिथिबायना ड्राग्स जाग्रा गान्जा सोबग्रा जौ लोंनानै फाल्तु गिदिंग्रा थास गेलेग्रा न'खरनि सोर मा गोदोर उन्दै मिन्थियैफोरासो बेफोरबायदि भाषाफोरखौ बाहायो मिथिबाय बेबायदि मानसिफोरासो बाहायो बेफोरबायदि भाषाखौ मोजां गियान मोजां न'खरनि मानसिफोरा मालाबाबो गाज्रि भाषाफोरखौ बाहाया मिथिबाय बेफोरबायदिजों बिराद गोजानावसो थायो ओमफ्राय मबेयाव एस जकिंखौ आं जावखो आं जास्ट बुंदों बे पलिसिनि सायाव इस्युनि सायाव भिडिअखौ लानानै फै बेबायदि बेखौ सल्भ खालामनायनि भिडिअखौ लानानै फैसो होननानै बुंदों आङो बे एस जकिं ना खौ रायाखै आङो मिथिबाय बुङाखै बेखौ जेबो गाज्रि भाषा बुंदों नामा भिडिअखौ लासिम नाय बेबायदि गाज्रि कमेन्ट दाहो मा मोजां मोनाखैबा नायनाङा नाय होननानै बानायाखै मिथिबाय आं जास्ट एस जकिंखौसो बे भिडिअखौ नायथों बेबायदि बेखौ भिडिअखौ नायनानै बेबायदि बेनि सलिउसन भिडिअखौ लाबोथों होननानैसो आं भिडिअखौ बानायदों मिथिबाय नोंसोर नाय दानाय इमान बेबायदि नर्मेल भिडिअ नोंसोर बेफोरबायदि गाज्रि भाषा बाहायो मा जातनि मानसि नोंसोरलाय मा जातनि मानसि हा मा मानसि नोंसोर माबायदि समाजखौ मोजां खालामगोन बेबायदि गाज्रि भाषा बाहायनानै माबायदि समाजखौ मोजाङाव लाबोगोन माबायदि मोजां गियान होगोन नोंसोरलाय मानसिफोरखौलाय बेबायदिबालाय हा फिसा खोथायाव नोंसोर बेबायदि गाज्रि भाषाफोरखौ बाहायो थोद मा 11K मा बेलाय हा 11K नोंसोरो 11K आव बायग्राखायनोथ' 11 12K माबा K मिथिबाय नोंसोर यासला नोंसोरनो बायग्राया मेना बायग्राया नोंसोर बायाबा फानो नामा नोंसोर बायाबा फानो मानसिफ्रा बुरबकफोर नोंसोर बायाबा फानगोन नामा नोंसोर बायनायखायनोथ' सोरबाफोरा 11 आव फानबाय थादों नोंसोरनि थाखायसो फानदों हा नोंसोर बायग्रा थानायखायनोथ' फानदों हा नोंसोर बायनो हायाबा दखाननिया फाननो हागोन नामा बुरबकफोर खोथा बुंनो फैदों बेयाव जावनो फैदों भाषाफोरखौ एसे मोजाङै बाहाय मिथिबाय आङो रोङा होननानै आङो जे नोंसोर दे बुंदों दे नों रोङो माने नों रोंगौबा नों बानाय माबा माबि अनेक बुंदों आं रोङाबा एस जकिंखौ आं बुंगौमोन नामा बेनि सायाव भिडिअ लानानै फै आं बुंगौमोन नामा आं बुंगौमोन नामा आं दिनै बेसेबां मानसिफोरनि मनिटाइज खालामना आंनि थ्रुयैनो आं बेसेबां मानसिफोरखौ हेल्प खालामबाय नोंसोर मा 12 घन्टा मिथिगौलै मा मिथिगौ घन्टा नोंसोरो मा मिथिगौ बेसेबां मानसिखौ हेल्प खालामदों आं मिथिबाय गावनि टाइम गारनानैबाबो आं मालायखौ हेल्प खालामदों मा बाल मिथिगौ नोंसोरलाय मा मिथिगौ आं एस जकिंखौ जावाखै बेखौ बुङा जावनांगौबा खिन्थु खोथाया बेलेग जागोन मिथिबाय जावनांगौबा मिथिबाय जावाखै आं जास्ट बुंदोंसो बेनि सायाव भिडिअ लानानै फै बयबो मिथिनाय बायदि बेबायदि प्रब्लेमा बहुत मानसिनाव जायो बेनि सलिउसनखौ लानानै फैसो होननानै बुंदों एस जकिंखौ बियो लाबोबाय थायोना भिडिअ क्लिन फेसबुक क्लिन खालामो क्लिन खालामो बयखौबो खालामबाय थादों फैसा हाबदोंनो बेबायदि हाबदोंनो बयनिबो मनिटाइज खालामनानै होगासिनो दं
बेनि थाखायसो बुंदों आं नोंसोर बेयाव बिगुरनि कमेन्ट होनानै बेयाव खोथा बुंनो फैना मिथिबाय हा नोंसोरनो मानसिफोरखौ मोजां मोजां होनानै दिखांलांबाय थानानै बैबायदि मानसिफोरानो लास्टाव नोंसोरनि गन्थंखौ ओरै ओरै हानानै गालाङो मिथिबाय आरो एसे गाखाबावलाय नोंसोरखौ घन्टा आफाखिनि मानसिबो थानाय नङा मिथिबाय बिसोरबायदि मानसिफोरा आंनि बुंनांगौआ बेखिनिल'मोन आं जोबोद रागा जोंदों मिथिबाय नोंसोर मामुलि भिडिअ'नि बेबायदि सिसि भाषाफोरखौ बाहायनाया बिराद गोरोन्थि जादों आं फुल बुंला आरोना बे सिल' बुंनानै थाबाय आं बे सिखौ मानो दाबाय नोंसोर हा नोंसोरनि बिमानावबो दं नोंसोरनि बिनानावनावबो दं नोंनि हिन्जावनावबो दं बे सिया मिथिबाय सोरबाफोर गाज्रि मोनोबा निमाहा बिनाय थाबाय रायजोफोर बिराद गरम जादों आं बिराद गरम मिथिबाय ओमफ्राय भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय